खामानि मेन उद्देश्य चीनी हास्टेफा फाउंडेशन नि एक्टिव मेम्बर बरकनो बरनी जे बुरी मथानी कमिटी नि प्रपोजल बरक सुनो रहरका जे दुर्गा पूजा नि सिगां कुनु प्रेजेंट दक जों रिडेमान इनका प्रेजेंट रिडेमान माने यागलो हके जोंनो जे खाफुरनाय हामजागनाय र जोंनो डोनेट खालायका और डोनेट नि बिसिंथि जों अरिगनाय न बाग खाता टोटल कयजन आरो बाजाखाना जोंथ 3000 नि रेडी अलरेडी लिस्ट फाइजाक बाक्सा रहका बाक्सा कमिटी नि याक्ति रहका बाक्सा हाया साया फाइमेर दङो बेयाव हायता मेन उद्देश्य होयसिनि तिप्रासा थानसानि या प्रियो जे मेंबरशिप एक्टिव मेंबरशिप रंना जोंलाय खाथुं खाजा खायनाय याजाखा यासांमानि फरेसिनि एक्जिक्युटिभ कमिटि रखसों आसुलायै डिसिजन नाखा तै जोंनो जे हामजांनाय गोबांमा एनजिओस बा निनि रिटायरमेन्ट अफिसार गोबांमा जोंनो खाथुं खाजां दनायरो कम बेचु आखासु मानि दैनाय आं वान सुखाजे अबनो अरिगनाय रिना सामुङो जों केपासिटि हेने दिनि नियो प्रग्राम नो जों सनामखावरो दिनियो जे जागा हंखाय पागलाबारि बिहासिं गावसाबानि बिसिङो खबजागो 24 रामचन्द्रगारनि बिसिङो खबजागो जों ताबुकेबो बागनाय जों अलरेडी मेम्बार संनो लिस्ट सानखा और रेजिस्टार जारांखा जे रेजिस्टार फार्स्ट नाय रनो जों अलरेडी डिस्ट्रिब्यूट खायका सेकेंड टाइम निनि विभिन्न विलेज थांनाय जों बागजांनाय ताते बागि रंनो सार के मेंबरशिप नाय आरो बडा मान अबो मेंबरशिप नाय आरो नि बिसिङो जेमन कमिटि एक्टिविटीज दङ बाक्सा एकदम निडी चुक्सि अनुखुंनो जों हेल्प खालायोता जों सुदा अबो सिमिया दाबो गामि गामि थांनाय सामने नुखुं कपला दं ब लामा हिमिमाया कालभार्ट नाङै दं जों अबनबो साकबाय थां आं निजे साकबाय थांनो थांनाय माया जागारावबो हय कुनु जरा हांखेबो सिनि अफिसार बा सिनि जे कमिटिनि बररनो जों आ जागार हरै नायरि दङ ताताबो ओंखाय नरक तो नुगोइन दंना नरक प्रेस मीडिया नि बिसिंथि नाय गोबांमा आं जे जों जे ताबो नन पलिटिकल अर्गानाइजेशन न खलाय दङ जे बर हस्पिटलाइज निदि चुगिया नुखुंनो जों थाङै नायो बकि सटिक दे आबो नायमानि यागलो जोंबनो जा मानतै सिनि नन पलिटिकल अर्गानाइजेशन हास्टेबा फाउंडेशन नङै जों चुबाय दङ ता रां फैसा फांथं बा गारि गुरा फांथं बिन नुखुंनो दाम प्रब्लेम नङै दं अबरनो जों चुबाव सिनि डिउटी आबो तिप्रासा थानसानि याप्रिनि एकटा नाहारमुं आबोनि बागै जत सिक्ला सिक्ली बा अक्रा चाक्रा ताकुक तै बुकुक जारा आमसाइनि सिन तिप्रासा थानसानि याप्रिना हामजाक नायनो बसखाङा आगो बैचों बाय थानसां हैना बागै आमोनो नंनि प्रेस मीडिया बिसिंथि आं कयता